Hello everyone, good morning and welcome back to my another video. नोंथांमोन साफ्रोमखौबो बे आंनि मोनसे गोदान भिडियोआव बरायनाय थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडियोखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला जोबजासे नायलांबाय थादो। मोखांबो सुवाखै दाबो दासो सिखारदों। अखा हादोंना दिनै सानदे नालाय अखाबो हादों। सानदे नालाय रेडि जानोसै जों गेजेराव थांनो। If I was a kid now, I could have still drink all this. But I'm a human, I understand the purpose of this milk. Sira जोंनि फुं ओंखाम गिर्जायाव फैदों दिनै एसेबांबा गोबावनि उनाव जोंनि सिगांनि गामि फुरानानि गिर्जायाव हाबनो मोनसिगोन बैनो गिर्जाया लावख्रिगुरि बे गामियाखौ लावख्रिगुरि होनना बुङो आरोना लावख्रिगुरिनि BELC चार्च बियो गिर्जा हाबजेनबायानो हाखु दाखु फैबाबो हास्लाबासै जों खान्थाल जाग्राफ्रा देग्लायनि बोसोराव फार्स्ट जागायजेनबाय खान्थाल is also having juice, okay? Juicy खान्थाल, juicy jackfruit, raw jackfruit. बेयाव बानलु दं, सामब्राम दं. बे गोथाव जादों बे बाथोना. संख्रि दं. आं देनायनि. नोंसोर गिरि गुलाय गोनांनि खान्थाल जानायखौहाय आं दा नै गोबां explore this koila. Yeah. Guwani लामायाव थांगासिनो दंमोन मोननै डिरेक्सन ओमफ्राय थांनो जाबाय मा मोनो जोंनिया थाबायनांबायसो ससे This is the condition of the road, so we have to improve the condition of this road. Take me up to देखो रास्ता का हाल कैसा है देखो चल भी नहीं सकता है और गाड़ी भी जा नहीं सकता है ना we want boy kind of situation is here एकदम से बकर boy gaya naman na no the video. बेयो जोंनि बाबु माजों थाङा ओमफ्राय जों दायो Hello everyone नै दायो जोङो हस्टेलाव सफैबाय ओमफ्राय हस्टेलाव सफैनानै ओरैनो दसे जिरायबाय ओमफ्राय जोङो मा होनो लामायाव बिराद अखा लोगो मोनबोबाय आरोना अखा सिबोजोबलायबाय नै खानायफ्राबो गिसि जाजोबलायबाय ओमफ्राय अखा लामायाव बिदि बाइकआवथ' अखायाव फैजाया नालाय ओमफ्राय ओंखायनो जोंनि सासे स्टुडेन्टनि मा होनो न' दंमोन आरोना ओमफ्राय
बिसिनि गवालियावनो जोंनि मा होनो लामानि खाथियाव गलि दंमोन मोसौ गलि बेयावनो हाबनानै दसे थाबोबाय आरोना जोङो ओमफ्राय अखा एसे हागासान्दि ओमफ्राय अखा एसे हागाबा फैफिनबाय जोङो जा अखा लोगो मोनबोबाय ओमफ्राय जोंखौ दोनबोनाय बाबुआबो थांफिनबाय आरो दायो so thank you so much guys for watching my video and please subscribe and share if you like my video and then see you in the next video. Love you all. Look me in the face, tell me that you love me.